खुलुमबाय जोंनि डिडि बड' भइस इउटिउब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं। नै जों दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांखौ मिजिंथियो। नै दानिया जों भिडिअखौ जागायनोसै, नोंथांमोना नायलां। नै दानिया हाबाफारिया जागाबाय जोंहानिया। दानिया दै गुदुङाव सोमबाय दाउखौ गां फुनो थाखाय। लकेल दाउ बिराद जानांगोनलै दिनै, टेस्टि जाखानांगोन दिनै फार्स्ट टाइम उदै बुंजासिम। नै गोजांनायखौ होखारनो थाखाय साहा फुदुंगासिनो। ओंखाम ओंख्रि संनो थाखाय जगार जाखाजोब्बाय। जोबनानै अखायाव सिनायसो। नै जोंहा नै दा नै आलौ देदो, आलौ देगासिनो। दानिया गासिबो रेडि जाजोब्बाय। बेदर दं, ना दं, सामब्राम दं, नै बुहुद दं। नै जोंहा आयंआ नै एकदमबारे माबा देगासिनो, आलौ देगासिनो। वाह टेस्टि नै बेदरा संगासिनो। दा जोंहा नै फुजा होगासिनो। फुजायाव नै दा खुलुमबाय बाथौआव, बहुद गोबां माल बुस्थु दङ। नै दानिया सृष्टि नानिखौ थुखैनो थाखाय दै खावनो नागिरदो इन्द्रानिफ्राय। नै दा दै गोथारखौ खावबाय, दै गोथार खावना लाबोनानै लथाजों बाल्थिंनिफ्राय हायखांदो, हायखांना लाबोनानै थोरसियाव दोनदो। खेबथाम दोननांगौ माने दैखौ। नै खेबथाम दोनबाय। दा नै दैखौ लाना फैखांनानै नै सृष्टिखौ थुखैनो थाखाय थालिर गायदो। थालिर गायनानै नै बे सिङाव थुखैसिगोन आरोना, माने नै बहायबाय दा थुखैनो गोनांखौ। नोंखौ लोगो मोनोब्ला गोसोनि गोजोन मोनो। नोंजों रायज्लाय मोनोब्ला गावखौनो गाव बावगोमायो। जिउआव दंनाय मानि होबाय नोंनो अननाय आरो मोजां मोना। जिउआव दंनाय मानि होबाय नोंनो। जोंहा नै दा एकदम साहा लोंनाय हाबाफारिया जागायबाय दङ। एकदमबारे दंजोबो गासिबो फारसेनिफ्राय साहा लोंबाय दं आलासिफोरा गासिबो। नै आरो जोंहा गुमै दङ खाथियाव, बिथाङाबो खामानि मावनाय बिराद मुखुब जाबाय दं। नै दा नै एकदमबारे जोंना बिब' माखानि संनायाव बिराद मुखुब जाबाय दं। एकदमबारे नै नायना ला फारसेनिफ्राय खिथाजोबगोन आं। नै नायलांबाय था, नै एकदमबारे बिराद टेस्टि। अभी मजा आएगा ना भिड़ो। मायो अमा बेदर ना मायो? अमानो आरो दंबायोनो नै जानाय साइडजों। माइलाय दाउ, नै दाउ। बेलाय मा बुस्थु इयो? इबो दाउ नामा? दालि नै दालि। नायलालायनो ओंखामनो। ना इबो ना एवगासिनो नाखौनो। आरो एक्सट्राबाव बियो। बियो आरो गय खावगासिनो। गय बियो आलासिफोर जानो थाखाय। नै दा सृष्टिनो ओंखाम दौनो
लाहार फाहार खालामगासिनो नै आरो बिमाया सृष्टिनो सना गानहोदो सनानि माला नै नै दानिया सृष्टिनो खेला गेलेगासिनो माखो दाङो माने दांनो होदो फिथाइ सामथाइ माबा दं सना दं फिथाइ दं बुहुद दङ माखो दाङो बेखौ दांनो होदो जात जात जों बर'आवनो माने बर'फोरनाव बिराद नेम दं आरो ना माने सनाखौ दांगासिनो सृष्टिया सनाखौसो फार्स्ट दांग्रोलायो बा सनाखौ दांगासिनो सनाखौसो दांहैनो लाथारबाय जाबाय जाबाय दे दोनदो खब सोगोन इयो खिथा खिथा दा दांनो गोसो गैया बारा हाखो मा मोनजासिगोन नै सृष्टिखौ बिमाया ओंखाम दौनोसै ओंखाम जाहो होनदों आरो ना बिमाया माने दा मा मोनजासिगोन सृष्टि सृष्टि दिनै गिबि खेब फार्स्ट टाइम ओंखाम जाहोनाय माने सृष्टिनो बिमाया ओंखाम गोदानै एसे ओंख्रिफोरजों लगायदो बिमाया नै ओंखाम गोदौनो आरबाय सृष्टिनो बा जाबाय बरियासे सृष्टियाबो ओंख्रि माबा माबि दांनानै सोला होदो माबा फाजाखौबो दांदो फाजा ना मा बुङो बेखौबो सोला होदो एसे एसे सोला जोबदो आरो ना माने गासिखौबो ओंखामबो दं मा बिलाइ मा बियो दै बिदि आदसा दैखौबो आखाइ एसे सुनानै माबाबाय माइ बियो रसगल्ला रसगल्ला इखौबो एसे सोला होदो सं सोलाबाय सुस्ताइखौबो गोदै मोनदो खोमा एसे नै दानिया आदाजो बाजिजों सृष्टि बिमायनो मान बावदो नै दा नै सृष्टिनो ओंखाम दौदो सृष्टि बिफाया दौगासिनो ओंखामखौ गासिबो दंजोबो नै आलासि माखा गासिबो न'नि गोजा सब नाबो दं ओंख्रिबो दं माबा माबि दङ नै सृष्टि बहुत बुस्थु होदो सना होदो माबा होदो बहुत दङ बिमानि ओंखाम दौदो बिमानिया फैसा होदो माला गानदो माला सृष्टिया माला गानबाय ओंखाम जाबाय आलासिफोरा ओंखाम जाबाय दं गासिबो जाजोबदो
फुरायाबो जाखांबाय नामा फुरा ए जाना न'नि माखा दासो जादो ओंखाम जादो ओंखाम होबाय ओंखाम होनाय लागै जाबाय आंबो जाबाय दानिया आलासिफोरा थांनो थाखाय बिदाय लालायगासिनो बियाय बियानि खुलुमलायगासिनो जोबथारनायाव दौरिनो आदाजो बाजैजो मान बावनाय जाबाय